गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दुखुथिया गोरिबफोरनो हेफाजाब होदों। आदिबासि ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफोरनो बर'दिनजों लोब्बा लाखिनानै सजल फाउन्डेसना गोदान जि राननानै होदों। गोथार बर'दिनखौ लोब्बा लाखिनानै सजल फाउन्डेसना दिनै गोरिब नखरनि रायजो राजाफोरनो गानग्रा जोमग्रा राननानै होदों। गोरिबफोरखौ मदद होनाय थांखिजों सिगांनिफ्रायनो सजल फाउन्डेसना हाबा मावबोनाय बायदियैनो बे बोसोराव गोथार बर'दिनखौ लोब्बा लाखिनानै गसाइगाव महकुमानि एबा 3 नं श्रीरामपुर बियाबनि सिङाव थानाय गामिफोराव गोरिब नखरनि रायजो राजाफोरनो गानग्रा जोमग्रा राननानै होदों। बे गानग्रा जोमग्रा राननाय हाबाफारियाव बिटिसिनि एमसिएलए सुजल कुमार सिं बिथाङा बाहागो लानानै राननानै होयो। जोबोद दुखुनि खौरां, गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव बर' फिसाफोरनि जिउ खहा। बेंगालराव 3 बर' सुबुङा गारिनि जाब्रबथाय जादों। जाब्रबथायाव सानैनि जिउ खहा आरो सासेया गोब्राब जोखोम जादों। मिथिनाय बायदिब्ला थांनाय 13 दिसेम्बराव उदालगुरिनि बेंगालर थाहैनाय 3 बर' सुबुंखौ लामाजों थाबायनाय समाव गंसे गारिया गोख्रैथिजों फैना सौख्लायना गालाङो। बे जाथायाव भुपेन बर', जिन्थु बर'आ जिउ खहा जायो आरो जहनि बर'आ गोब्राब जोखोम जायो। बेबायदि दुखुनांथाव जाथायखौ बेंगालर बर' वेलफेयार एस'सिएशनआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांमोननि गोजोन जौमानि थाखाय अबंगसनाव आरज गाबदों। हाबा जाखानाय सासे आइजोआ खारनानै गुबुन सासे हौवाजों हाबा जादों। चिरां जिल्ला सिदली थानानि सिङाव थानाय गुरुबासा सा इस्लाकाटा गामिनि रिना बसुमतारिया थांनाय 2 अक्ट'बर खालि गावनि आंगो फिसाय आरो फिसाजोखौ गारनानै गुबुन सासे हौवाजों खारदोंमोन। नाथाय खारनायनि उनाव गामिनि रायजो राजाफोरनि बिथोन बायदियै फिसाय प्रदीप बसुमतारिया फैफिनगोन होनना 1 दान नेबाय थादोंमोन। नाथाय दिनै 2 दानानो जालांबाय, अब्लाबो फैफिनाखै। रिना बसुमतारिनि आंगो फिसाय प्रदीप बसुमतारिया बुंदों गावनि बिसिया फैफिनब्लाबो बजना लाफिननो हानाय नंला। नाथाय रिना बसुमतारिखौ फैफिननो थाखाय 1 दान सम होनायावबो रिना बसुमतारिया फैफिननायलाय सा इस्लाकाटा गामिनि रायजो राजाफ्रा बे गामियाव हाबनो मोनला होननानै गोख्रों आयेन खालामदों। सुबाइजार ब्लकआव इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव 100 जन हाबदों होननाय बाथ्राया नंखाय होनना पनिन बर'आ गोख्रोङै बुंदों। बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि पनिन बर'नि गोख्रों फिनजाथाय। बिजनी जिल्ला इउपिपिएलनि खौरांगिरि मेल, ससियेल मिडिया आरो खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनाय चिरां जिल्ला बिजनीनि सुबाइजार ब्लकआव इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव 100 जन हाबदों होननाय बाथ्राया नंखाय, बे थगायनाय। बै सानखालि बिपिएफनि मेलाव 100 जन मानसियानो जमा जायाखै होनना पनिन बर'आ गोख्रोङै बुंदों। गसाइगावनि हारसावबारियाव जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव साबकाटा थानानि बेंखनाव थानाय हारसावबारियाव टाटा मेजिक AS16AC0652 आरो AS16A5463 मटर साइकेलजों सौग्रावलायो आरो बे जाथायाव जायगायावनो मटर साइकेल सालायग्राया जिउ गोमायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरसला दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बरसला गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय फोरबोखौ 17, 18 आरो 19 दिसेम्बर 2022 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बड'सा नोगोराव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बेनिनो मैयानि गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि महरै बाहागो लानो हादोंमोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि लहित चन्द्र बर' बिथाङा। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानो हादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाबावो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि प्रसन्त बर' बिथाङा। आफां आसामनि धुबुरी जिल्ला क'क्राझार फरायसा आफाद आरो महिला कमिटिनि जुथाइ बानजायनाया कमथाबो रायजो आरो ट्राइबेलनि गनायथि होनांगौनि दाबिजों 2 घन्टा राजा लामायाव धरना। मख'नो गोनांदि बे धरनानि गेजेरजों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो नखर मन्त्रि अमित शाहनो गोसोखांलाय दैथायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। नैथि बोसोरारि बिटिसि सोरखारनि फालिथायखौ फेरगावआव फालिदों। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोजोन बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव बिटिसि खुंथाया 2 बोसोर आबुं जानायनि जुनै बिटिआर ओनसोलनि 9 जिल्लानि गंफ्रोमबो महकुमा सदरनि मावख'आव दिनै गाजा गोमजायै नैथि बोसोरारि बिटिसि खुंथाय फालिदों। फेरगाव महकुमा बेंगिरि दीपक फुजिया सामलायनाय जौगाथाय बिथिं सावरायनायाव जायगानि एमसिएलए थामहिनबा बिटिसिनि एम दावबायसा बर', एमसिएलए दिलीप कुमार बर', इउपिपिएलनि एन्टनी बसुमतारी, बुदिराम बर', बिजेपिनि जिल्ला नेहाथारि जौस्रां बर', बिएअ बैती बर', डिआइ भुमिदार बर', आइसिडिएस, पिएससि, सावस्रि आबादारि बायदि बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों लोगोसे गोबां मावफारियाफोर आरो रायजो राजाफ्राबो लोब-लोबै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। मख'जायोदि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै 7 गुबुन गुबुन बिफानाव समाजारि खामानि मावना बिफाव होनाय सुबुंफोरखौ खुंथाइ आफादनिफ्राय बरनायजों लोगोसे मान बावो।